हेलो एवरीवन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै रबिबार ओमफ्राय जेबो भिडिअ लाबोनाय जायाखै आङो ओरैनो जास्ट दिनैनि दिनावहाय साफागुरि टु ओरैहाय भुटान बर्डार मालिबिटासिम फैबाय थानाय आसामाला लामाखौ माबायदि मावगासिनो दङ बेखौसो एसे नायथिंलाबायबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन आरोखि थारमाने लामाखौ सुगासिनो आरो बेसे गुवार थाङो नैबे जोंना सुपारभाइजार मोनबाय नै बिथाङा बे कम्पानियावनो ओमफ्राय नैबे दंग'आ थानाय नंला आरो नै दा बेबायदि आरोखि सुगासिनो दङ नै बेयावसो गोलैखाबाय नै खुन्थियाया ओइ फजनथ'ना अ बारे नै बेबायदि आरोखि नै बेबायदि ओमफ्राय हरैबो बेबायदि गुवारखा दा 15 अयथासार गुवार जासिगोन ने दा बेबायदि आरो नै लामाया फुरा दाहां दाहांल' जासिगोन आरो एबार मालिबिटा टु ओरैहाय साफागुरिसिम ओमफ्राय साफागुरि टु मालिबिटा एबार मा गारि सालायनाय नों बबे लामाया जाजोबला बेयावहा 800 फोर बायनायसै साखाफ्राखोन हावनांलाय जाखानायसै जाहैबाय बानायगासिनो बोसोरब्रैसो बोसोरथामसो दोरजो हमथ'दो उफाय गैया औ ओमफ्राय बे दंग'आ थानाय नंला नामा थाले ओमफ्राय हरै दानगार हरगोन नामा बोरैबा ए दा बे आमगुरि बाजारनि साहानि दंग'आ थानाय नंला आरो बेखौहाय माने नैबेजों फुरा खोजोबसिगोन आरो बेजों फैगासिनो दं ए दान खोबखानायसो अ आच्छा होनब्ला बेखौ थेनाय बायदि जानायसै जाहैबाय दा बेबायदि आरोखि नै मावगासिनो दं आरो साफागुरिनिफ्राय लानानै मावबोगासिनो दं आरो साफागुरियावबोथ' बेबायदिनो ब्रिज जाखाबाय फ्लाइअभार ब्रिज गोजौजों थांलाय सिंजों थांलाय जासिगोन आरो दा नै होगासिनो दङ नै सुनाया फुरा दंग'आ गैला आरोखि नै बेबायदि सुगासिनो आरो नै बिसोरो बसफोर नै सबाया दे माहाब नै जोंना मादैया सुगासिनो आरो आसामाला लामा मावगासिनो नै दा बेफोरो फुरा हाग्रा गोजामोन आरो साइड बामा दा बहुद गुवार बानायनाय जासिगोन आरो लामाखौ दा बेबायदि क्लिन बानायो नै गलाबायगासिनो दङ ओमफ्राय फुख्रिया नै एसे बावबानो थांगासिनोमोन आरो ना ओमफ्राय मथा मथि फ्रायनो थांबायानो नोंसिनि फुख्रिया थांबाय ने थांबायलै एसे ओमफ्राय नाया दङ औ होमब्लाबोथ' फुख्रिनि मोनबाय दा एसे मोनबाय ना एसे औ माथो मोना जानाय औ मार्सिडिस लायनायसो होनदों नामा ना माबासो माबा फरचुनार आच्छा खोनाखाबाय निस्सय बिसिना बे फुख्रिनि हाबाय आरो गोगोम मोनसिगोन मालाय ओरैनिबोथ' हाबदों दा नोंसिनि गय बागाना ने औ मोनलाबाय मालाय थाखा जायफोरा आसामालायाव हाबदों मोननोसो नांगौ मथा मथि ओमफ्राय नैबे बिथाङा बेखौ बेब्रेटारजों गोजोहोसिगोन आरो लडार ना मा होनो फुरा लाइन रं नाम्बारसो जाखो ना माखो रं नाम्बार गथा दा बेबायदि आरो बिथाङा दा मुला नै बेयाव फानदों ना नासको रायो निङा नेरफारे निङा नेरफारे रायो ना मुराय रायो निङा नेरफारे एरफा किसान नासको ए नारायणगुड़ी लुखा जायगा वाह मेल्ला रायो बागे तो मल्ला थोड़े रायो थोड़े थेरफा मल्ला निङा नेरफारे थेफा मल्ला थेफा ओ किरपा
Tepa tepa. Tepa. Raksa. Kau kasna kerana. Kohora. Ah? Kohora malla. Kohora aku malah bau. Tepa huri, murai huri. Pai muka gusalago ni aner parayan. Ah? Pai muka gusalago. Dada kisan kiras. Dada serpanur ada. Erfanor ada. Asa. 10 টাকা খুচরাই নাই ভাই। Oi. Shalai. Aro unta ho ana. Oh muka lago tu. Alar melar ai erfanan. Rama parene. Itu bukan siapa kota dari oh ya pak. Ada. Oh ya apa kota. Hoi gor. Isposto হয় না আল্লাহর মেল্লার ই দাদা এরপর মুখা লাগুনো এঙ্গান এরপর মাল্লা নাই ভাই তে। মানে স্পষ্ট যাই হন্দে আরে बे बांसिन जाखायो ओइ उरावनि रायलायलै उरावनि रायलायरा आरो अन्थाखौआ भाषाটো কি কিমান শিকিবা পানি খিনিয়ে ভাল না जोंना आदैखौ लोगो मोनदों आरोना सावथालि बर'बो गोरों दानिया एसे गोरों ने एसे खिरिंखिदा पैसा बुनु या थिहि पैसा बुनु या ए उडारे मने आस बुनु उडारे बुनु कमला गिदा बाग न्यामिदा अधिक दर दे अन्थाइ देबाय पैसा दाबो मोनाखै महाय बै बांगालनि हे बिना लायदरा मैगं बायनांगौ ना दे ट्राक मोननै जाबाय मास मोननै ट्रेक्टर मोननै ए दे बिदि दाबो मोना फैसा बिदि मालिकबो लोगो मोना ओमफ्राय ए जारलै ने